गोजोनथावना बाथ्रा दिनै दावहारु क्लाब कुन्दरबिल बिथांमोना बोसोरफ्रोमबो मोनसे फुटबल टुर्नामेन्ट होयो। खोब मोजां टुर्नामेन्ट जायो। जे टुर्नामेन्टआव जोंनि जायगानि जायफोर गेलेग्रा बिथांमोना गेलेनो खाबुखौ मोनो। आथिखालाव दिनै गाबोन बेबायदि टुर्नामेन्ट फाथिनाय खोब सहस नङा, गोबां थाखा फैसा नांगौ जायो। अब्लाबो दावहारु इयुथ क्लाबा बे टुर्नामेन्टखौ फाथिबाय थादों। बे मोजां बाथ्रा, गोजोनथावना बाथ्रा जोंनि थाखाय। आरो बे टुर्नामेन्टआव जोंनि गामि ओनसोलाव थानाय बिराद टेलेन्टेड गथ'फोर दङ, गेलेनो मोजां मोनग्रा, गेलेनो हाग्रा बिथांमोना गेलेनायनि मोनसे स्कपखौ मोनदों आरो मा। आं आसा खालामगोन बिथांमोना बोसोरफ्रोमबो बे टुर्नामेन्टखौ फाथिबाय थायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा जे गेलेनायनि खाबुखौ मोनगोन आरो बिथांमोना अकल बेयाव गेलेनायल' नङा, बेनिफ्राय गोजौआव थांनो बिथांमोना खाबुखौ मोनगोन आरो। आंहा जिहेथु आं बाहायनो 20 बोसोर आं MLA जाना थाबाय, रायजोनि प्रति जिथु दायबद्धता आंहा दाबो दंगासिनो दं। आरो रायजो राजाफ्राबो आंनि सायाव जि फोथायनाय, आंनि सायाव बिस्सा, बे बिस्साया दाबो दं। दा बेखायनो बिथांमोना आंखौ नागिरो, जेरावबो नागिरो, अकल दिनै कुन्दरबिलावल' नङा, गामि गंला जिखुनु फुटबल खेलानो जा, जिखुनु ससियेल फांसनानो जा, जेरावबो आंखौ नागिरो। मानो होनब्ला बिथांमोना आसा खालामदों, आरोबाव आंखौ खनसे MLA जाफिननायखौ बिथांमोना लुबैदों। बिथांमोना दायो गोबां अभाब फिल खालामदों। मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव गोबां समस्या दङ, गोबां मानसिफोर, दुखिया मानसिफोर दङ। बिथांमोनखौ आं जेब्ला MLA दंमोन, गोबां जोंनि समस्याफोरखौ आं समाधान खालामदोंमोन। गोबां दुखिया मानसिफोरखौ आं सहाय खालामदोंमोन। लामा जि नांगौ, दालां जेराव नांगौ, लोंनाय दै, मथा-मथि जोंनि ओनसोलाव फ्राय गामिफ्राव बेफोरखौ होजोबनाय जादों आरो। बेखायनो रायजो राजाफ्रा आंखौ दाबो गारनो हाया, दाबो नागिरो आरो दाबो लेंहरो। बेखायनो दा दुखुनि बाथ्रा, दिनै जोङो 6 सिड्युल भारतनि संबिजितजों दाजानाय मोनसे काउन्सिल, बे काउन्सिलाव जोङो ब्लक दानायनिफ्राय आरम्भ खालामनानै सार्कोल अफिस दानायनिफ्राय आरम्भ खालामनानै जिहेतु बे खमथाखौ, बे डिपार्टमेन्टखौ BTC नो हगारखाबायमोन। दा बेहाय दानांगौब्ला BTC सरकारासो दानांगौमोन आरो। बेहाय आसलथे स्टेट गभर्नमेन्टआ बेहाय फैनानै दाफैनायनि एखतियार गैया, बे सांबिधानिक नङा। बेखायनो जोंबो आसा खालामदों, जोंबो खावलायगोन आसाम गभर्नमेन्टखौ, जाहाथे BTC भितोराव जि ब्लक रिअर्गेनाइजेसन खालामनाय बाथ्रा, गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट रिअर्गेनाइज खालामनाय बाथ्रा, बेखौ BTC गभर्नमेन्टखौनो दायित्व होनांगौ। अब्लानिया BTC गभर्नमेन्टआ बहा खालामब्ला मोजां जागोन, बेखौ नायनानै बिथांमोना खालामनो हागोन आरो। जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला खावलायदोंमोन जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रा, बिसेसकरि BPF आरो UPPL राजनितिक हान्जा खौसे जानांगौ होननानै, दा बिथांमोन खावलायनाय बायदियै जोंबो जोंनि BPF राजनितिक हान्जायाव जों सावरायबाय। जिहेतु मोनसे बर'नि जातीय संगठन, बिथांमोना जिहेतु खावलायदों, जोंबो रेसपन्स होनाया मोजां होननानै जोंबो सिद्धान्त लाबाय। आरो बेखायनो जोंबो सावरायबाय आरो। दासिम जों खनथाम सावरायबाय UPPLजों, आरो दाबो सावरायनायनि प्रसेसआनो दं। माखासे टार्म्स एन्ड कन्डिसना जिहेतु मिलायलायाखै, दा बेखायनो खोब बारा आवगायनो हायाखै। आं आसा खालामगोन जों माखासे सार्थफोरखौ, माखासे कन्डिसनफोरखौ एसे एंगारलायनानै जुदि सावरायोब्ला निस्सय BTC ओनसोलनि रायजोनि थाखाय बे मोजां जागोन आरो। आं गिबियावनो दावहारु क्लाबनि आफादगिरि जानानै बेयाव फैनो हानाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होयो। आरो बे ओनसोलनि क्लाबफोरनो जों मोनसे प्लेटफर्म होनाय जादों, जे बेयाव गेलेनानै जोङो बिसोरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनानै गोजौ थाखोसिम मोनहैनो हानाय बायदि। जोङो जोंनि नैबे ओनसोलनि एरियानि गोबां साहा बागान दङ, बिनि एसे कन्ट्रिबिउसन, लोगोसे बे फेक्टरि जोंनि गेजेराव मोननैसो दङ, बिसोरनि सहाय आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननिफ्राय, जेरै जोङो जोंनि डिपुटि चिफ सारमोननिफ्रायबो जों एसे एनै सहायखौ जों मोनो बोसोरे। आरो बिदिनो गुबुन गुबुन जोंनि क्लाबफोरनि मेम्बार्सफोराबो जोंखौ हेफाजाब होयो। बेजोंनो जोङो बे खेलखौ मोजाङै मोजां फालिलांनो हायो। ओरैनोथ' जोङो क्लाब हिसाबै डिस्ट्रिक्टनिल'सो लेंहरनाय जायो, गुबुन गुबुननिफ्राय बिदि लेंहरनाय जाया। दिनै जोङो
होयै होयै नै बे फर्थ इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टखौ फालिनो हादों बोसोरे बिदिथ' जेबो उसुबिदा जायाखै मोजाङै मोजां जों खुंफुंनो हादों नोंथांमोननि बे खेल होनायनि मेन मटिभेसना मा इउथ्सफोरखौहाय जेनेबा मानि थाखाय बेबायदि गोबां बिदि गिजियाव थाहोनो थाखाय खेल होयो माबायदि बेनि बेलायाव आं बुंगोन जोंनि इउथ्सफोरखौ जोङो गोबां गाज्रि माने सोबनाय जानायनिफ्राय एसे गोजानाव थानानै बाहायनायनिफ्राय गोजानाव थानानै मोजाङै बे खेलनि जुगिदि माने बहुत इन्टारेस्ट लायोब्ला सोबनाय जानाय बा गुबुन गुबुन गाज्रि खामानि मावनायनिफ्राय एसेबाबो गोजानाव थानो हायो आरो जोंनि इउथ्सफ्रा जायानो खेलजों लोब्बा लाखियो बिसोरो मालाबाबो गाज्रियाव बा बिदि सोबनाय जानाय गान्जा अनेक ड्राग्स बिभिन्न बेफोराव गोदोनानै थाया जेब्लायबो गावनि फिटनेसखौ लाखिनो हायो बे जायानो बे खेलजों लोब्बा दङ बिथांमोना जोंना फार्स्ट प्राइजआ 50,000 सेकेन्ड प्राइजआ 30,000 विथ ट्रफिजों लोगोसे आरो मेडेल